Hello guys, welcome to my YouTube channel Geremsha Dwimary channel नोंसोरखौ गासिखौबो बरायनानै थाबाय। दिनै आं मोनसे भिडिअ खालामनो सानदों माने ब्लग भिडिअ आरो गुसुं फिसा माने गामियाव माने एसे फिसा दैबाना जादों बेखौनो दिन्थिनो लादों नोंसोरनो। स' भिडिअआ एसेबां मोजांबो जाया जानो हानाय मानो होनबा आं गोदानसो नालाय गुबुनफोरनि बायदि रोंखाया बुंनोबो रोङा बुजायना होनोबो रोङा आरो देखायनायाबोथ' बेनोसै। स' नाजागोन लासैनो गुबुनफोरनि बायदि मोजां खालामलांनो। स' नोंसोर आंखौ सापर्ट खालामलांबाय था मानो होनबा आं गोदानसो नालाय दासो फैदों इउटुब प्लेटफर्माव। स' नोंसोर आंखौ हेल्प खालामबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय। स' भिडिअखौ जोबजासिम नायजोबनानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो चेनेलखौ न'। स' नायदो। नै जोंहानि न' खाथिनि दुब्लियाव अखा हानानै मैया दाख्लैनिफ्रायनो एखेबारे अखा माने रेगुलार अखायानो हाबाय थादों। स' माइ गायनायफोरा लोमजोब्बाय गासैनाबो नै बहुद दुखुनांथाव बाथ्रा दाख्लैबावैसो गायखांजोबदों मानसिफोरा दा आरो दै लोमजोबनानै सेस हामा जाफिनजोब्बाय। नैथिंबो बहुद गायनो दंबावो माइफोरा। आरो बै नुहुरनाया जोंनि एम इ स्कुल मिडियाम इंलिश स्कुल बेयावनो फरायनानै बारग'लांनाय जों बेयाव क्लास 5निफ्राय क्लास 7आव लागिदोंमोन। आं क्लास 5निफ्राय 7आव लागि फरायनानै बेनिफ्राय बारग'नानै बागानपारा हाइ स्कुलाव थांदों। बै नैथिंजानो जोंहानि न'आ बैथिंजा बे जोंनि लामा जोंनि गामि ओमफ्राय नैबे गुबुन मोनसे गामिनि लामा नैयो ओमफ्राय नै एम इ स्कुल ओमफ्राय नै बे नुहुरनाया एल पि स्कुलमोन। सरकारिसो फरायदों जोंलाय जों माने आं सरकारिसो फरायनाय प्राइभेट गुबुनफोरनि बायदि प्राइभेट नङा। बेवहाय मोनसे दलं दङ दलं होनना मा होनना बुङो नोंथांमोननिथिं आं खिन्थु आंनि रावाव दलंखौनो होनना बुङो। दलङानो नै फिसा मोनसे बेखिनिफ्राय दैया बहुद ओरै फैनानै बेखिनि हाफोरखौ माने खुख्लालांजोबदों बेखिनि दा देखायगोन आं नै बेथिंजा दैया फैयो बैथिंनिफ्रायबो फैयो बैथिंबो मोनसे दुब्लि दं आरो नैबे दाबो आं दानि खोथि बोनाया बेजाबो दुब्लिनिफ्रायनो ओरै फैजोबनानै बेखिनियाव खुख्लाजोबदों हाफोरखौ खुख्लाबोजोबनानै नै बेजा थाङो दैया बेजा थांनानै बैथिंजा
दा भिडिअ जोबोर गुसुं जागोन उपाय गैया नालाय लासै लासैनो जाजोबगोन इफोरो खालामबाय थाबानो थ' आं दा थांनोसै आरो न'आव नैबे जा ओइ नै जा बै जा जोंनि न'आनो बै थ' आं नैबे लामाजों थांसै आरो दा थ' गाइस आं नैबे लामाजों थांगोन लांबाय थागोन guys जोंहानि न'आ नैबेनो बेखि हाबनांसिगोन आं दा बेथिं गामि माने बिथिंनिफ्राय फैबाथाय नैबे जोंहानि न'आनो फार्स्ट मोनो ओमफ्राय नैबे जोंनि गामि जोंहानि न'आ जोंनि गामि